ब्रैजिबा आंनि रिएक्सना आंनि खुलुमनायजों लोगोसे आंनि जोंनि पिपल दलोनिनो मुरब्बी प्रमद बर' बिथांनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो हामग्लायनाय आरो गोजोनग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय खारन बिथांनि अननाय आरो आशीर्बादजोंनो आं दिनै टिकेटखौ मोननो हाबाय आरो बिथाङा जेरैबायदि खोथा होदोंमोन बे खोथाखौ बिथाङा मावफुंबाय आं नोंथांखौ एमएलए बानायगोन आं नोंथांनो टिकेट होगोन बेबादि होननानै खोथा होदोंमोन आरो खोथा होनाय बायदिनो बिथाङा मावफुंदों आरो दा बिनि गेजेरजोंनो आरोबाव आङो खुलुमनो सानबावो आरो जायनि थाखाय आं बे आशीर्बादखौ मोननाय जादों बा जायनि थाखाय आं बे टिकेटखौ मोननाय जादों आरो आंहा माखासे बिदिनो माबा दङ विंस दङ जेरै प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्ट जिल्ला सेन्ट्रेल गासैबो जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि कार्यकर्ता बिथांमोननि अननायजों आरो बिथांनि आशीर्बादजोंनो आंनि मोनसे परिबेगा फैबाय जे आं सासे बिजाथि जानो हागोन दा बे हिसाबै बिथांमोननि आशीर्बादजोंनो आं टिकेटखौ मोनदों आरो नोंथांना जिहेतु दायो बिजाथि हिसाबै नोंथांनि मोनबा खामानिया मा जागोन फार्स्ट प्रायरिटि खामानिखौ बबेखौ नोजोर नोंथांमोननि सोंनायनि सोंलुनि फिननायखौ आं बेखौनो होनो लुबैयो आंनि फार्स्ट प्रायरिटि बा गिबि खेब आंनि थाखाय मोनसे गिदिर सोंलु थागोन आं जेला माने सासे सोद्रोमा जानानै थाङोब्ला आसामनि एसेम्ब्लियाव बिधान सभायाव एसेम्ब्लियाव आं मोनसे गेदेर सोंलु आं सोंगोन बे सोंलुआनो जाहैबाय जे आंनि उदालगुरि जिल्लायाव बुहुमनि मादावनो सेथि भारत बर्षनि मादावनो सेथि आसामनि मादावनो सेथि बा नङाबा नर्थ इस्टनि मादावनो सेथि बा जोंनि बिटिसिनि बे मोनबा जिल्लानि गेजेरावनो बे जिल्लायानो बयनिख्रुइबो भयंकर आरो गिथावना मोनसे सेथि जिल्ला जानो थांगासिनो दं बेनो जाहैबाय जे बेयाव बेरामिनि मोनसे गेदेर हालोद केन्सार बेराम बे बेरामनि सायावहाय दिनैसिम जेबो बाथ्रा बुङाखै आसामनिफ्रायबो सोरबा प्रतिनिधिया जेबो बाथ्रा बेखौ बुंफुरनाय जायाखै आरो बेनिफ्राय बिटिसिनिफ्राय जायफ्रा बेवहाय एमएलए जाहैयो बा जायफ्रा एमएलए मन्थ्रि जाहैयो जायफ्रा एमपि जायो दिल्लीयाव थांनानैबो जेबो बाथ्रा बुङाखै आरो बेनिफ्राय बिधान सभायावबो जेबो बाथ्रा बुंनो हायाखै दा आंनि सेथि सोंलुआ आरो बेबो बिराद गिदिर सोंलु जागोन बे सोंलुआ मानो दासिमबो बे उदालगुरि जिल्लायावहाय एसेबो बिनि सायाव इनिसिएटिभ जायाखै आरो लोगोसे बेथ' गमामायैनो न'खर न'खर दोङो केन्सार पेसेन्ट गामि गामि दङ केन्सार पेसेन्ट ओनसोल ओनसोल दङ केन्सार पेसेन्ट बिनि थाखाय रुट खालामनांगौ बिनि थाखाय इनिसिएटिभ जानांगौ आंनि थाखाय हाम्बल आपिल थागोन जि सरकारानो फैया मानो जाय सरकारा फैयो बे सरकारा एक नाम्बाराव उदालगुरि जिल्लायाव फैनानै इनिसिएटिभ लाफैनांगौ आरो बे आंनि आपिल थागोन रायजो राजानि अनसायनाया माबायदि दा नैबे समावहाय रायजो राजानि अनसायनायाथ' बाख्नायथाव सोमोनांथाव आं मालाबाबो बिदि बिसायख'थिनि परिबेखखौ आं मोनफेराखैमोन आंथ' खननै इलेक्सन गेलेबाय खनसे जेनबाय खनसे देरहाबाय देरहानाय समाव आं बोरै मोनदों आरो जेननाय समाव आं बोरै मोनदोंमोन बिनि फिथाइखौ आङो देग्लाय आलादा मोनदों आरो उन्दै उन्दै गथ'फ्रानो उन्दै फरायसाफ्रानो उन्दै जायखिजाया समाजनि जायफोर बिथांमोनानो खालि नेर्सोन बर'निल' खोथा ओंखारबाय था देग्लाय नेर्सोन बर'आसो देरहागोन देग्लाय पार्टिजों खोथा गैया देग्लाय केन्डिडेटजोंसो खोथा देग्लाय माने आनलकेलजों खोथा नङा देग्लाय लकेलजोंसो खोथा बेबादि खोथाफ्रा जेरावबो ओंखारबाय थादों आरो बेखायनो आङो बरसा थिनाय थादों गमामायैनो आङो देग्लाय माने देरहागोन देरहानायानो 100% 110% जागोन होननानै आं साननानै दङ आरो दायो हयथ'बा नालाय निस्सयखय जागोन गुबुन दोलोफ्राबो जुजिगोन बायदिसिना दोलोनिफ्रायबो निस्सयखय केन्डिडेट थागोन आरो बिखेखय दायो एलायन्स हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि केन्डिडेटआ थागोन बेयाव माने बिपिएफआसो केन्डिडेट मोनगोन बिजेपिआ होआ दा बेखाय जाय केन्डिडेट फैया मानो फैथाबानाथ' थाखागोन अब्लाबो जुजिनायनि गेजेरजों आरो रायजोफोरनि माने अनसायनाय आरो आशीर्बादनि गेजेरजों निस्सयखय नेर्सोन बर'आनो बेवहाय माने रंजानो मोनगोन आरो देरहानाय फैगोन आरो रंजानो मोनगोन। थेंक इउ